मेथाइ खननायजों मिंमा हालामनि सेंग्राफ्रा एसे एन्जयमेन्ट खालामदो बिनानावा दिनै मेथाइ खननानै जोङो दिन्थिलांनो साखाफारा जाना थानायनि थाखाय थेंक इउ फंबाय बिनानावनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरग्रोबाय लोगोसेनो हेपि बैसागु बयनिसिमबो गासिबो थिगैनो दंना जोंना सिख्लाफोर दंना गैया गासैनिबो रंजालि बैसागु जय बैसागु बोथोरनि मानो मोना उन्दुनो ओंखारबाय नामा दे खुब खेबसेनो बयबो आखाइ हमनानै लाय दे अननानै गिबियावनो आं बैसागु मेथाइजों स्टार्ट खालामनांगौ बयबो रंजानांगौ मानो मोनाबो रंजानांगौ मोसायाब्लाबो आखाइ अखाबा नों उन्दुया जाहैबाय होमबा थाइबाजों थांदो जों थांसै ओरै गायदा माथो सोर लेंबा मोजाङै दोदो
Anaknya siapa yang gede, anaknya bisa.